लोगोफोर दाउ फिसाखौ लाबोनानै आं माबायदि दोनो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नायदो सिङाव जुजाइ होनानै सायाव बस्ता बनानै पेपार होबाय। दा नै दाउफोरखौ आङो लाबोनाय टुक्रिनिफ्राय खादानिफ्राय बरनबाय ब्रुडिंआव दोननो थाखाय लोगोफोर। दा नै आं बिसोरखौ बेबायदि पेपार बनानै आरामसे दोनबाय। लाइटबो होगोन आरो बिसोरनो लाइट नांथारगौ। तो ब्रुडिंआव बेबायदि दोननांगौ बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो होननानै भिडिअखौ बानायदों दे लोगोफोर। तो फार्स्ट लाबोनानै बेबायदि दोनो आरो बिनि उनाव एकदम बिराद हाखु दाखुयैनो आङो दै गांबाय नालाय बिसोरो दै एसे दुंबुरबुराव ORS लगायनानै दायो आं बिसोरनो दैखौ होदो। दैखौबो बिराद लोंखागोन बिसोरो। दै होखांनानै लोगोफोर आङो नै प्रि-स्टार्टार होननाय दानाखौ बिसोरनो होबाय आरो प्रि-स्टार्टार दानाखौ होबाय। सालायगिदिंलायाखैहाय आरामसे फार्स्ट लाबोनानै आं दाउफोरखौ बेबायदि ब्रुडिंआव दोनो। बिनि उनाव बिसोरनो लाइटबो होयो। लाइट नांथारगौ मानोना बिमा गैया नालाय लाइटआनो बिसोरनि बिमा बायदि दुंबुर लाखिनो थाखायनो लाइट नांगौ आरो लोगोफोर। 7 सान जाबाय दिनै आंनि दाउ फिसाफोरा 7 सान जाबाय नालाय बिसोरनि दिनै फार्स्ट भेक्सिन दङ लोगोफोर। बिनि सिगाङावनो आङो आंनि बे दाउ फार्माव थानाय दाउ गिदिरफोरनो आं गिबियावनो आदार हैग्रोगोन। आङो फार्स्टआवनो जुजाइ गुन्दै होबाय। बिनि उनाव नै खुरैजों लेयार दाना मोनसेथिं निलायाव लेयार दाना आरो बे फिसाथिं स्टार्टार दानाखौ होबाय। बिनिफ्राय नै माइरं एसे एसे होनानै आरामसे दैजों गलायनानै बिसोरनो हैगोन आङो। मानोना निला दाबोरनिया बिदै दैनायनि थाखाय आङो बिसोरनो लेयार दाना होदों आरो बे फिसाफोरनि थाखाय स्टार्टार दानाखौ एसे होदों आरो ग्रथनि थाखाय। मानोना बेफोर गुन्दै माइरंजों एसे एसे बायनाय दानाखौ होनाय जायो लोगोफोर। तो आङो बेबायदियैनो गलायनानै नै लानानै थांबाय आंनि अग्रं फारसे। तो आङो फार्स्टआवनो फिसा फटलनो होग्रोगोन आरो फिसाफोरनो आङो फार्स्टआवनो दानाखौ होगोन। तो बिसोरखौ आङो नै गन्द्रानिफ्राय बरनबाय। नायदो लोगोफोर बोरै खारहनो बिसोरो बिराद मोजां मोनो आरो गन्द्रानिफ्राय बरनना होयोब्लानो। नायलाय आंनि खिथु खिथु बोरै गिदिङो। मालाबा मालाबा आं दाउफोरखौ बेबायदि खारखावबाय थायो लोगोफोर मोजां नाङो। आदार जानो थाखाय बिसोरो आंनि खिथु खिथु बिराद फालो फालो थाङोना बेबायदि खालामना एदावो आरो आं बिसोरखौबो। तो दानाखौ नै आं दायो थख' थख' रानखाबाय। राननानै गावबा गाव एसे गोजान गोजान होगोन मानोना खेबलायलायो होसोलायोना। बिनि थाखाय बेबायदि एसे गोजान गोजान दानाखौ आदारखौ राननानै होयोब्ला बिसोर आराम जायो आरो। बिसोर जाबाय फिसा फिसानि थाखाय आं बिसोरनि दानाखौ एसे एक्सट्रा होयो दा बिनि थाखाय बेलेग दोनो। तो नायदो लोगोफोर आङो बिसोरनो माबायदि दानाखौ होबाय आरो बोरै जादों बिसोर नायलाय बिराद मोजां जाखायो खेबलायलाया। ओमफ्राय लोगोफोर दायो थांगोन आङो गिदिरफोरनिथिं। नै बेथिं आङो गन्द्रायाव गेजेराव लामा बानायनानै लाबाय सुबिदानि थाखाय। तो बेयो जाबाय गिदिरफोरनि। तो गिदिरफोराबो बोरै खारहनबोदों नायदो आदार जानो थाखायनो। बाहेराव हगारोब्लानो बिराद मोजां मोनो आरो बिसोरो बिदै दैसिगोन आरो बिनि थाखाय बिसोरखौ आङो लेयार दाना होनांगौखाय एसे एक्सट्रायै दोनो आरो। मानोना ओरैनोथ' गुन्दै माइरङाथ' जमाखा। ओमफ्राय बे बिदै दैनायनि थाखाय एक्सट्रा लेयार दाना फ्रेस वानखौ होदों आङो बिसोरनो बिदै दैसिगोन। बिनि थाखाय एसे गिदिर फिसाखौ बासि बासि आङो बिथिं दाउला गिदिर दाउजो गिदिरफोरखौ दोनदों आरो दहायनि फार्स्टथिंनो दाउजो फिसा फिसा एसे थेलेब थेलेबखौ दोनदों आरो। तो बेसोर जाबाय गिदिर दाउफोरा बिनि थाखाय बेबायदि एक्सट्रा एक्सट्रा खालामदों आरो। दासो मोजां जादों गन्द्राखौ जालि न'खौ एसे गिदिर बानायना लानो हानायखाय बेबायदि एक्सट्रा एक्सट्रा दोननो हानाय जादों आरो लोगोफोर। तो मोजां नाङो आदार होनानैबो मोजां नाङो दाउफोरखौ बेबायदि मोजां जायगा बानायनानै मोजां जालि न' बानायनानै दोननो हानायनि थाखाय आं मोजां मोनदों। तो बेबायदि नायदो बिसोरो बिराद आराम दानाखौ जाखाबाय आदारखौ लोगोफोर। तो फुंनि टाइम बे समाव सानफ्रोमबो भेक्सिनखौ होयोब्ला फुं टाइमावसो होनांगौ आरो
होयोब्ला बेलासे मोनाबिलि समाव होनांगौ नाथाय आङो फुङावनो होनाय बायदि जाया बेलासेबा मा प्रब्लेम फैयो होननानै एकदम नै आङो दायो 5:30 बे गिदिरफोरनो दानाखौ होदों मानोना आङो 6:30 जानाय लोगो लोगोनो आं भेक्सिनखौ होनांगोन 1 घन्टा टाइम नांखागौ दाउफोरनो आदार होनायाव मानोना सोर जादों सोर जाया बा दाउफोरा सोरबाफोर बेराम जादों नामा बेफोरखौ गासैखौबो गिदिं गिदिं नायनांगौ जायो लोगोफोर आदारल' होब्लाबो जाया बिनि थाखाय बिराद नायनो नांगौ जायो बिनि थाखाय एसे सम लायो लोगोफोर आदार होनायाव मथथे 1.5 घन्टा टाइमखौ लाखायो आरो नै दायो आङो आदारखौ होजोब्बाय मोननैथिंबो दायो आङो थांनिसै लोगोफोर दाउ फिसानि फारसे आथिं आखाइ सुनानै थ' नै लोगोफोर आङो दायो आथिं आखाइखौ सुबाय सुखांनानै नै दायो दाउ फिसानि रुमाव फैलायबाय दाउ फिसानि ब्रुडिं रुमाव फैलायबाय लोगोफोर मोनायाव आङो जि खोबनानै दोनो गुदुङै थाथों होननानै मानोना दाउ बिमा गैया बिमा थायोब्ला गजबनानै थागौमोन नाथाय बिमा गैया नालाय लाइट आरो बे जिखौ खोबनानै दोनोब्ला माने बिसोरो बिराद दुंबुर गुदुं थानो आराम मोनो बिनि थाखाय बिसोरखौ बेबायदि दोननाय जायो लोगोफोर 7 सानाव दाउआ बेसेबां एक्सपार्ट बेसेबां स्मार्ट जाखो नायलाय माने हमनोनो हागौआ बिसोरखौ जि फिफ्रिं फाफ्रां खारो आरो बिसोरो दुस्थ' गोजा जाजोब्बाय थ' आङो बेबायदि टुक्रियाव बिसोरखौ माने हमनानै दोनना लाबाय ओमफ्राय नै आङो दायो रानिकेट होननाय भेक्सिनखौ होगोन आरो फार्स्ट भेक्सिन बे रानिकेटआ मानोना बे रानिकेट भेक्सिनखौ माने लिकुइड मोनसे दै बायदि थायो आरो पाउडार थायो बेवहाय मिक्स खालामनानै होयो आरो बे पाउडारखौ बे लिकुइड दैजों मिक्स खालामना होयो सिरिन्जजों आङो दायो बे दैखौ बरननानै पाउडाराव सोनानै मिक्स खालामनानै होगोन आरो लोगोफोर थ' आं नै मिक्स खालामनोसै बे रानिकेट भेक्सिनखौ लोगोफोर दाउनि खुगायाव गाराय मेगनाव गाराय जायोना बिनि थाखायसो होनाय जायो जेबो नङा मानोना दाउफोरा खुगा आरो मेगनाव गाराय जायो माने जाया जाथों होननानै एडभान्स रानिकेट भेक्सिनखौ होनाय जायो आरो बिनि थाखाय दा आङो रानिकेट भेक्सिनखौ होगोन मानोना फार्माव मासे दाउनाव खुगा मेगनाव गाराय जायोब्लानो सनलाजोबो नालाय बिनि थाखायनो माफ्रोमबो दाउखौनो सुस्थ' लाखिनो थाखाय नाजायो बिनि थाखाय रानिकेट भेक्सिनखौ नै होदों मेगनावहाय होयो आरो लोगोफोर थ' बेबायदि मा बुङो रानिकेट भेक्सिनखौ मेगनाव होयो आरो सोरनाबा गन्थङाव होयो आंनो मेगनाव होयो मेगनाव होनायानो सुबिदासिन जायो लोगोफोर थ' बेबायदि होनांगौ आरो मेगनाव बेबायदि होयोब्ला एसे माने मोजां बायदि मोनो आरो लोगोफोर मानोना गन्थंनिखौ हाबदो हाबा एसे आन्दाज मोननाया थान जायो नालाय बिनि थाखाय बेबायदि रानिकेट भेक्सिनखौ होयो ओमफ्राय भेक्सिन होनायनि लोगोसे लोगोफोर दाउफोरनि मा बुङो आथिंफोरखौबो नायनो गोनां जायो आरो बिसोरनि खिथुफोरखौबो नायनो गोनां जायो मानोना लोगोफोर माने दाउफोरा बिसोरो दाउखिफोरखौ गाना लायो बा जना लायोना बेबायदि आथिङावहाय माने जुथा बायदि खिफोरा बा आदारफोरा सिथाबनानै थायो बा पेपारानो सिनानै सिथाबनानै थायो बिनि थाखाय आथिंफोरखौ बेबायदि साफा खालामनानै होनो नांगौ आरो खिथुखौबो नायबाय थानो नांगौ मानोना खिया माने सिथाबनानै थायोब्ला बिसोरहा प्रब्लेम जायो हजम जाया नामाथाय खिया ओंखारबोआबा खिया नारथेना थायोना खिथुआव बिनि थाखायनो जोङो भेक्सिन होनाय समाव सानफ्रोमबो खिथु आरो आथिंखौबो नोजोर होनो नांगौ लोगोफोर आरो थाइनै मेगनखौबो मोजां नंगौना नङा नायनांगौ आरो मानोना सोरबा दाउफ्रा खानाबो थायोना बेबायदि थ' आङो मोनसेखौ खादाखौ होखांबाय नै बेबायदि माने होलांबाय थादो लारि लारि लोगोफोर आरो बयनिबो खिथुफोरखौबो नायलांबाय थानो नांगौ मानोना खिनो हाया जायोब्लानो दाउ फिसाया थैयो बिनि थाखाय जोङो बिसोरखौ मोजां नायनांगौ थ' आङो दायो नै माने मा बुङो भेक्सिनखौ होखांबाय नालाय लोगोफोर दा आङो प्रि स्टार्टार दानाखौ बिसोरनो होलायबाय नाय दसे सम थाब्लानो ओरैबायदि उखैयो बिसोरो दसे मोनजायैयावनो बेबायदि बिनिफ्राय आङो बिसोरनो 10 मिनिट बा 15 मिनिटनि उनाव नै दायो आङो लेक्जिन पाउडारखौ दोंबुर दैयाव गलायनानै होगोन मानोना बे लेक्जिन पाउडारा जाबाय दाउफोरा लोमजानायनि थाखाय
दाउखौ लोमजाया जानो थाखायनो लेक्जिन पाउडारखौ होनो नांगौ जायो लोगोफोर। आङो बेखौ दुंबुर दैयाव लेक्जिन पाउडारखौ गलायनानै दायो दाउनो होगोन आरो। बे 50ता नालाय 50ता दाउनि थाखाय आङो खेबखांगासे लाबाय लोगोफोर, खेबखांगासे दुंबुर दैयाव नांगौ जखायै माने दै लानानै गलायबाय। बिनिफ्राय नै आङो दायो दैयावहै माने लेक्जिनखौ होनानै दाउफोरनो दैखौ होबाय लोगोफोर। बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। दोननोसै लोगोफोर, बाय बाय।